बे समाव आं मानास नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय आब' रेस्टुरेन्ट बे आब' रेस्टुरेन्टआव आङो आब' रेस्टुरेन्टनि बिगोमाजों आं दान्दिसे मोगा मोगि लानो थाखाय आं सिगांबोदों। बे आब' रेस्टुरेन्टआ जोंनि मानास हालामाव गोबां मुंदांखा जादों होननानै बयबो सुबुंफोरा मिथिगौ। आं बे आब' रेस्टुरेन्टआ मानि थाखाय मुंदांखा, बेवहाय मा मा मोननाय जायो आरो बे रेस्टुरेन्टआव मानि थाखाय एसेबां मुंदांखा जोंनि मानास हालामाव, आं गिबियाव आं बे रेस्टुरेन्टनिनो बिगोमा बिथां स्वर्ण बर' बिथांनिफ्राय आं माखासे बाथ्राखौ मिथिनानै लोगोसे नोंथांमोननो आं बिथांनि खुगानिफ्राय आं नोंथांमोननो मिथिनो थाखाय नाजानि। गिबियाव आं बे समाव एसएम निउसनिफ्राय स्वर्ण बर' बिथांखौ आं बरायना लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। नोंथांनि बे आब' रेस्टुरेन्टआव गुबुन गुबुन स्कुल कलेजफोरनि फरायसुला फरायसुलि अर्थात स्टुडेन्टसफोर फैयोब्ला, बे जानो फैयोब्ला बिथांमोना अर्डार खालामबा बिथांमोननि अर्डारखौ नोंथांमोना लाखिनाय जायो नामा? लाखिनाय जायो। जेनेबा बिसोरो फैनानै खायसे बायदिया सानसे आगोल फैनानै अर्डार खालामो आरो खायसे बायदिया जेरै बेरायनो फैनाय समाव हाबफैनानै अर्डार होलाङो। जेनेबा खायसेया 100 जोन बा 150 बा 200 बेबायदिहाय अर्डार होलांनाय जायो। जों बेखौ लाखिनाय जायो आरो। नोंथाङा बे आब' रेस्टुरेन्टखौ माब्ला जागायजेनदोंमोन ओरैनो? 2016 मायथाइनिफ्राय आं जागायजेननाय जादोंमोन। दिनैनि समाव नोंथाङा बे आब' रेस्टुरेन्टखौ खुलिनानै नोंथाङा माबायदि अनसायनाय मोनदों? सुबुंनि गोबां अनसायनाय मोनदों। दिनैसिम माने आब' रेस्टुरेन्टआ मोजां बेबायदि बाख्नायनाय सुबुंनिफ्राय मोननो हादों। नोंथांमोननि बे आब' रेस्टुरेन्टआव ओरैनो मा मा मोनजानाय जायो ओरैनो? सबायजों दाउ बेबायदिहाय अर्डार हिसाबै होनाय जायो आरो दालि बायदिसिनाफोरबोथ' थाखायो जेनेबा, आरो खायफा ट्राइबेल खाना जानो बेबायदिहाय बुंनाय सुबुंफोरनो साम'जों सबाय बेबायदिबो होनाय जायो। आरो अर्डार हिसाबै अमा गोरान बेबायदिहाय थायो, दाउ बेफोर थागोन, ना बायदिसिना माने मोननो हायो आरो। जि जानो गोसो बेखौनो मोनजानाय जायो नोंथांमोननियाव? जि जानो गोसो आरो खायफाया जोसा ओंखाम जानो जिहेतु अर्डार होयोब्ला जोसा ओंखामबो होनाय जायो अर्डार हिसाबै। खायफाया बुकिं खालामग्रोयो जे जों जोसा जागोन, बेबायदियाव जों बिदिबो संनाय जायो आरो। रुटि मोननो हायो आरो लोगोसे साहा, कफि, चावमिन, मेगि बेबायदि मोननो हायो आरो। आं जि जानो गोसो बेखौ नोंथांमोननो मोनजायो? औ, बेबायदिहाय कन्टेक्ट खालामबाथाय जेनेबा खायसे अर्डार खालामनाय लेखायै हिसाबै होजानाय जायो आरो। नोंथांनि बे आब' रेस्टुरेन्टनि साखाथियाव हाग्रायाव दावबायनायनि मा मा खाबु दं ओरैनो? आंनि बे आब' रेस्टुरेन्टनि खाथियाव जिपसि अफिस दङ आरो लोगोसे जिपसि साफारि दङ। बे जिपसि साफारि खालामनोब्ला बेयावनो कन्टेक्ट खालामनानै हाग्रायाव हाबहैनो हागोन आरो दावबायनो हानायनि सुबिदा दं आरो। आदसा, बे समाव आब' रेस्टुरेन्ट जानानै नोंथाङा मा बुंनो सानो रायजो राजाफोरखौ? गुबुन हादरनि मानास हादराव मानासाव दावबायफैग्रा बिथांमोननिसिम मा बुंनो सानो नोंथाङा? आं बेखौनो बुंनो सानोदि आब' रेस्टुरेन्टआव जाहाथे हाबनो बावा। आरो लोगोसे नोंथांनि बे आब' रेस्टुरेन्टआव नोंथांनि आब' रेस्टुरेन्टनि जाग्रा मुवा बेसादफोरखौ जानायना नायनो हागोन। जेनेबा माबायदि बर'नि संनाय खावनायफ्रा माबोरैहाय बेखौ जानायनानै नायनो हागोन। लोगोसे बिदिनो दाब दाब जायगानिफ्राय फैनाय बिथांमोना ट्राइबेल खाना जानायनो होननानै गोबाङानो जानायो आरो थिग बायदिनो नोंथांमोनाबो जानायना नायनो हागोन आरो। साबायखर थाबाय बे समाव आब' रेस्टुरेन्टनि बिगोमा बिथां स्वर्ण बर' बिथांनिसिम एसएम निउसनिफ्राय जों साबायखरखौ जासिबाय। बिथाङा जोंनो बे समाव बेसेन गोनां समखौ बिथाङा जोंनो मोगा मोगियाव होनायनि थाखाय साबायखर थाबाय बिथांनिसिम। दा बे समाव एसएम निउसनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना आब' रेस्टुरेन्टआव हाबनो दाबाव। आब' रेस्टुरेन्टनि गोथाव गोथाव संनाय, जेरै अनला ओंख्रै, दाउ सबायदो दाउ, अनलादो दाउ, साम' ओंख्रै, बिथांमोननि गोथाव गोथाव ओंख्रि संनायखौ नोंथांमोना जानो दाबाव। नोंथांमोना मानासाव फैयोब्ला बिथांनि आब' रेस्टुरेन्टआव हाबनो दाबाव। आरो नोंथांमोना गोनां जायोब्लानो स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन। नोंथाङा मा जानो, मा ओंख्रिजों जानो गोथाव मोनो, नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना बे आब' रेस्टुरेन्टआव बुकिं खालामनो थाखाय हागोन। जोबनायाव बिथांनिसिम फिन खेबसेबाव एसएम निउसनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिनानै दिनैनि मोगा मोगि आयदाखौ एसेनो फोजोबबाय।